हेलौ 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 लोगोफोर हेलौ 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 आदै मादै आइ आफा बिदा फंबाय रायजो राजा नोंथांमोन जोंना पुर्निमाया गुड मर्निं नावदों ओमफ्राय मा होनो जोंना ओमफ्राय हेलौ हेलौ लाइक दान लाइक दान साल्टे लाइकल' गाज्रि दामा अके अके ओमफ्राय हेलौ हेलौ नोंखि मा होनदों पुर्निमा आंसो फार्स्ट लाइक होदों आरोना ओमफ्राय बादायलायबाय नामा पुर्निमाजों जोंना सुमितालजों अनामिका हेलौ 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 ओमफ्राय हेलौ हेलौ गुड मर्निं सना लाइक दानदों ओमफ्राय मधुआ हाय सनजित नार्दा मधुजि बा दाख्लै एलबियाव देन्जारमोनलै नोंना खाट्रा नोङो औ अब्लाबो आंसो फार्स्ट लाइक होदों दानानै दैमुआ हेलौ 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 गुड मर्निं फेरदा ना मर्निं पुर्निमा ओंखिनदों मधुआ लाइक होबायलै दा अके अके थेंक इउ स' माच आंसो होदों पुर्निमा ओंखिदारना थेंक इउ स' माच सुमि होनदों ओमफ्राय जोंना राधे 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 होनदों अनामिकाया माधुआ मा बुङो जोंना ओइ खिहैखो ना माखो मा सिरि मधु नों मासे कारेक्ट कारेक्ट बुंनो रोंबोदा मासे ग्रोब ग्रोब बुंनो रोङा खिमारदोंमोन खिनायालाय एकदम गोरोंलै नोङो मधु एक्सपिरियेन्स गोनां ना मानसिया ओमफ्राय मस्ट वेलकाम पुर्निमा खिनदो ओमफ्राय आं अन दं दा अके अके दे एबार सोर फार्स्ट कमेन्ट खालामो बादायलायदो नोंबो रुवाथि आगै आंबो दाहोना मिनिबायलै जोंना मधुआ मधु ब्र' WWE Roman Reigns सिनायब्रा नोंना मोनामदोंनो होद आंना मोनामा आंना मोनामाथ' गुड मर्निं एभ्रि वान गाइस मस्ट वेलकाम गासैखौबो गासैबो मस्ट वेलकाम एभ्रि वान गाइस सुमित आगै ओंखि आंहा दिनै लास्ट बैसागो मोसानायनि रंजानाय दं लास्ट मोसानायनि रंजानाय दं आरोना पुर्निमा मोना आदसा आदसा आं ओंखाम ओंख्रि संगासिनो मधु बाब्रे बाद आलो आलो जाहोथारो नामा नोंलाय हिनजावखौलाय होद बारे कमेन्ट लिरनो हायाखै होनदों आरो आदसा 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 नै जोंना र' माबाखौ नायनो आङो नै मधु पुर्निमाया खाट्रा ससमा रायलायनायलै जोंना पुर्निमा गयारि आं सिख्लाफोरखौ आब' लेंनो बोरैबा मोनोलै बाजैसो लिंसै आङो पुर्निमा गयारि बाजै हाब ससमा गानलायलायनाय ससमा गानलायलायनाय होननायसो जासिगोन माथो माबा सिख्ला माबा सेंग्राफ्रा फाग्ला जासिगोनलै मधुआ नुबा फाग्ला जामारगोनलै बे एकदमबारे पुर्निमाखौ बा बेथ' आंनिसो होनना नै ए मधु ससमा गानलायलायनाय नो नङा आयै दानि जुगनि लेखा गोरों गोरोंफोरा ससमा गानोनो नोंसोरो डाइलगसो दै माने मोनसे माबालै काहिनि आरोना मोनसे बर' फिल्म आरोना बिमाया बिंग्रि नालाय जेबो मिथिया ओमफ्राय ससमा लाना थांसिगोन आरोना आं सिख्ला नङाना दाना सिख्ला दानि सेंग्राफ्रा बुरि बुरिसो गोसथोयोना ओमफ्राय गथ' गोनां बिहामजो मोनां मोनांखौसो गोसथोयोलै आसलथे आयु बेग बालायलायनाय होननायब्रा आयौ ससमा गानलायलायनाय होनो आरो नङा आयै माने
फरा लेखा माने साख्रियाल नालाय बेखायनो ससमा गानो दानि जुगाव होननाया ए नोंगौस' होनलायलायनायालाय माबोरैमोनथाय डाइलग दंमोन मोनसे आंनि हिनजावनि नामासो पुर्निमा बारे मधुआ नै बानायखोना नोंगौसो बुंखो मधु हेलौ हेलौ फामे ब्लग हेलौ हेलौ सार मानोना जोंना फामिया बेसेबांबा बोसोरनि उनाव दिनै नुजाफैबाय आरोना नै दख'ना गोदान बेग लालायलायनानै आरोना आयौ बेग लालायलायनाय नङा दानि जुगाव गोरों गोरोंफ्रा बेग लाखायो होनो बेखौबो लाबोनोसैलै बाहायना लांजायो लांजायो औ एसे प्रब्लेम जादोंमोन दाना मा प्रब्लेम दे खोन्थानो हायोब्ला होमबा मा होनना बुंखो ओइ पुर्निमा लोगो जादो नामदारनानै लोगो जादो नों मालाबा खिन्थासिगोन दे अके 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 आदसा सोरबा गोदानबा लोगो जादो दे नैलाय माबाजों मधुजों लोगो जादो निउ फ्रेन्ड जयनिं मिदो नै मधुजों लोगो जा जोंना फामे नोंनो ब्लु होना होबाय आं र' फामे ब्लु होबाय नोंनो जोंना मधुजों लोगो जादों मधु आदाजों आरो ना मधु आदा मधु ब्र' मा ओंख्रि जानायमोन मैया मधु ब्र' ओमफ्राय दालाय मा ओंख्रि संनो नागिरदों खोन्थादो दे मधु जोंना मधु ब्र' मा होनो मा ओंख्रि खोन्थाहरदो ओमफ्राय मा होनना बुंखो मधुजि आं नोंजों अलरेडि लोगोखासोना दाना लोगोखासोना दाना जोंना जोंना पुर्निमाया पुर्निमा गयानो जों अलरेडि लोगोखानो आरोना नै जोंना बाजैया ओइ लोगोखा माथो होनदारा है लोगोखा माथो होनदारा लोगोखासो नै जोंना अनामिखाया अन अन होनदों आरोना मधुजि एकदमबारे डाब्लिउ डाब्लिउनि भिडिअ लाबोला नामा मिनिबायलै जोंना मधुजिया पुर्निमा आइ लाभ इउ माइ नैलै पुर्निमा बासथा फैबायसो नोंजों दायो जेला कमेन्ट गेले दे र' 1 मिनिट कमेन्ट गेलेबाय थालाय लोगोफोर प्लिज अननानै एसे सापर्ट खालामबाय थालाय
Thank you so much everyone आंखौ सापर्ट खालामबाय थानो थाखाय आर इउ मेरिड होनना सोंदों आरोना ओमफ्राय हुदा मिनिबाय लागा अनना दिप्तिया अनन थेंक इउ सोर सोर दङ एभ्रिवान गाइस kita bola good morning Mora 7 lakh thank you so much 7 lakh देने के लिए संगीता हेलो हेलो संगीता मोरा क्या कर रहा है हेलो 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 पहले बार मॉर्निंग में आपकी एलबी में आया ओके अच्छा संगीता तो आना पड़ेगा ना ऐसा ही आना पड़ेगा इसके बाद हम लोग का जोंसार ने हेलो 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 बोला लाइक दैट थैंक यू सो मच जोंसार ब्र मैया आंनो खराव आं नोंनि खराव थां मैया खराव नोंनाव एलबियाव थांदोंमोनथ' गाव माथो बोआ मा बोआनो सिरिसोमोन जोंसार ब्र गैंगस्टार गेमिंग टाउन हेलो हेलो हास्टार गैंगस्टार गेमिंग टाउन है लाइक दो गेमसार साहा लोंबाय नामा दाना जोंसार ब्र साहा लोङाखै बेनिफ्राय जोंसारफ्रा मा आं बाहेरावसो थांदोंमोन दानाव बाहेरावसो थांदोंमोन आरोना ओमफ्राय आंलाय माबा अन खालामनानै उन्दुबाय नांनानै आं फैफिनबाय आरोना दसे कमेन्ट मोननैसो होनानै लाइक होबाय दे दाना अके अके थेंक इउ सो माच लाइक होनायनि थाखाय संगीता मोरा किधर गया गैंगस्टार हेलो हेलो कमेंट मोस्ट वेलकम एवरीवन गाइस सभी को 10 लाइक थैंक यू सो मच गैंगस्टर हेलो गैंगस्टर बोलो सुबह का ब्रेकफास्ट हुआ कि नहीं हुआ आपका ओमफ्राय हरनि 11 निफ्राय अन थादों आं दाना आं जिखुनु नों एलबि हो जेनेबा थांदों आङो जिखुनु जोंसार खैथामोन दा टाइम साइमखौथ' मिथिला
आं टाइमखौ बारा नायासै जिखुनु नोंनि एलबि होबा आङो थांदोंमोन आरोना फार्स्टआव। हेलौ गाइस एभ्रिवान। आं मोखां सुनो माने सिखाराखै नालाय अके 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 10थासो जाबायमोन खोमा दाना अके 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 बाय बाब लाइक डन थैंक यू सो मच बाय बाब मोरा हेलो कैसे है गुड मॉर्निंग बाय बाब गासैखौबो आरोना अल फ्रेंड गुड मॉर्निंग एवरीवन गाइस गुड मोस्ट वेलकम एवरीवन गाइस मोखां सुनि रना अके अके बाय बाब हेलो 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 बाय बाब ना मेरा एल्बम में नहीं रहता रे बाय बाब एकदम बड़े लड़की सुंदर सुंदर लड़के का एल्बम में देखने के लिए मिलता है बाय बाब को मेरा एल्बम में ज़्यादा नहीं रहता है बाय बाब एकदम बड़े खूबसूरत सुंदर सुंदर ब्यूटीफुल ब्यूटीफुल लड़की लोग का एल्बम में ऑलरेडी बाय बाब को देखने के लिए मिलता है। गाइस कमेंट हेलो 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 कौन है गाइस कमेंट कीजिए कमेंट comment guys everyone comment please support
मेडामखौ आं थांनोसै बिरिनि खामानि जोब्बाय होनदों बारिनि खामानि जोब्बाय अनलाइनखौ कना गैया नकदांनि चेनेल हेलो गुड मॉर्निंग हाय फ्रेंड ज्वाइनिंग करो बोल रहा है हेलो ज्वाइनिंग करेगा आप ज्वाइनिंग करो आप मुझे लाइक कर दो प्लीज मैं आपको ज्वाइनिंग करेगा टेंशन लेना नहीं चाहिए ज्वाइनिंग करेगा टेंशन लेना नहीं चाहिए मुझे साफ कर दो मैं भी साफ करेगा एवरीवन यस चैनल हेलो चैनल जी प्लीज कमेंट एवरीवन कमेंट करो नकांनि चैनल कमेंट करो मेरा नया वीडियो को फुल वॉच करो प्लीज मैं भी आपका क्रेडिट देगा भाई बाप ने फिर से गया ओ भाई बाप तो सुंदर सुंदर लड़की का एल्बम में ही रहते रे आजकल सुंदर सुंदर लड़की का एल्बम में ही रहता है भाई बाप ने
कौन कौन मुझे साफ नहीं किया, साफ कर दो तो ही मेरा में कमेंट कर पाएगा। ला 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 ला। Online, thank you so much. Online, thank you.
रावबो गैयालै बेखायनोथ' आङो बानानै अन दुलुर सना माइनाव नादा इउटुब अल 99 बुलुआय ब्र इउटुब दारना आं जेनला होदों आगै सना गांजे मा होनदों नानिनो ओंखाम संदों आगै होनदों आरोना आं एसे बिजि सना दं अके हेल' सनजिता हेल' मोननैसो आइडि हरदों आरोना आंनाव आइडि गैलालै आं आइडि बानायाखै आरोना आं आइडि बानायाखै आइडियानो गैया आंनाव नोंनो हरखाजोबनायसै आङो आइडिखौ बर' ब्लग आंनाव मोनब्रै आइडि दङ मोनब्रैल' आइडि दं आरोना आं टटेल मोनब्रै आइडिखौ आंनो नों हरखाजोब्बाय मोनब्रैखौबो ओमफ्राय आंनाव आइडि गैला आरोना बारा आइडि लानाङालै मेन मानसिखौसो लानांगौ जाय नायग्रा आइदिजों नायनाय जायाना फायदा गैया लस जायो मेन मानसिखौसो लानांगौ प्रानजित हेल' प्रानजितखौ मसल खालाम गासिबखौबो खारजोब्बाय मानसिफ्रा खालामना होफिनसैसो आं र' बिनि उनाव लाइक दान खालामासै नाब्रा आसोलफोर थेंक इउ अननायनि थाखाय दोननोसै आङो दुलुर जाला बुद्रु दोननोसैल' अन दे आरोना दोनदो हैगोला एसेबो सापर्ट गैया आरोना दे दोनदो दे दोननोसै होनबा दे गुड बाय थेंक इउ स' माच गासैखौबो बाय बाय अल फ्रेन्ड प्रफाइलजों मिलायाथ' नोङो प्रफाइलाव माबायदि नायनो
खामानि खामानियाव थांगोन नामा दाना? खामानियाव थाङा दिनै गैया बाला फाल्थुथार। खामानि गैया दिनै खामानि गैया। बै सिमोन दैसायाव आंनि बे दुगैनाय दै गाथोना मोजां देग्लायनि बैसागाव ला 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 नुजाफैयो नोङो सिमोन दैसायाव नुजाफैयो नोङो सिमोन दैसायाव सिमोन दैसायाव बिराद बरिया बानायबायमोनलां नै जागासिनो सोरथि त्रिगा Berarti sekelana na 57 2 minute 2 minute 2 minute दोनसै 2 minute 2 minute 2 minute 2 minute 2 minute
माना बुंखो ओंखाम संदों सना आं दाना दोननोसै नामा दोननानै दाननानै होफिनदे आं दै र' दै दाननानै होफिनना खोनाबायना दानना होफिनो